खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे क'क्राझार जिल्लानि दतमा बे बड'फा फोथाराव जाय बड'फानि जोनोम थावनि बेहाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि 52थि बोसोरारि जथुम्मानि दिनै नैथि सान बे नैथि साननि गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जानानै थांबाय दा बे फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मा बुङो फै जों मिथिनानै लानि नैथि साननि फुंबिलिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार जि आर'ज मेथाइ जोङो बेखौ खनबाय आर'ज गाबबाय बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाब दाहाल आरो थुंग्रिनि बे फिरफिलाखौ जोङो अख्राङाव उदाङै बिरहोबाय बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आदर्शनि व्यक्ति आगुनि आफादगिरि बड'लेण्ड सोमावसारनायनि मैखोम माने ग्रेट लिडार बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव जों बिबार बावबाय जों श्रद्धांजलि होदों मुंख्लं गेदेमा बिथांमोननो जोङो बिबार बावदों आरो बर' हारिनि गेदेमा सुबुंफोर जायफोरा हारिनि थाखाय खामानि मावनानै मुलुगनिफ्राय बिदाय लाबाय बिथांमोननो जों बिबार बावदों आरो बे खामानिफोरखौ जों मावफुंबाय दसे समनि उनाव जोंनि पद्मश्री बान्था मोननाय जोंनि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय APSC आव उथ्रिसार जानाय एबसुजों जाय माने क्लास 9 आरो 10 नि बर' मिडियाम जि टेलेन्ट सार्च आनजाद खुंजादोंमोन बिनि फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि दङ मधुराम बर' बेस्ट टिचार एवार्ड एबसुनि गेजेरजों सिलेक्सन खालामनाय बेखौ बरायनाय हाबाफारि दङ आसाम गौरब मोननाय बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि दङ आरो लोगो लोगोनो जोंहा youth आरो इडुकेसन कनक्लेभ जागोन एम्पावरिं youth फर भाइब्रेन्ट बड'लेण्ड एन ए भिकसित जौगासार भारतखौ टारगेट खालामनानै बर' हारि गेरेमसा दानायनि बा गेरेमसा हारि दानायनि बे बिथिंखौ लानानै जों सावरायगोन आरो बेयाव प्राय 20,000 स्टुडेन्टआ बेयाव बाहागो लागोन कलेजनि इउनिभार्सिटिनि स्कुलनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेयाव सफैगोन बे हाबाफारियाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगुआ फैगासिनो बिटिआरनि गाहाय मानगोनां प्रमद बर'आ बिथाङा बाहागो लागोन आरो हारियानानि महर्षि वाल्मीकि संस्कृत विश्वविद्यालयनि भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश भरद्वाज बिथाङा बाहागो लागोन बेंगलरनि इसरनिफ्राय सफैनाय सिनियर मस्ट साइन्टिस्ट डक्टर सुधीर कुमार एन बिथाङा बाहागो लागोन गुवाहाटी प्लेनेटरियामनि किउरेटर मानगोनां बिथां बाबुल चन्द्र बरा बिथाङा बाहागो लागोन साइन्सनि बेयाव एक्जिबिसन दङ आरो साइन्स मेला बेयाव दसे समनि उनाव जागोन लोगो लोगोनो जोङो बर' मिडियाम मादार टां मिडियाम आरो राष्ट्रीय शिक्षा नीतिनि सायाव सावरायगोन जेराव तरेन बर' मानगोनां बिथाङा बाहागो लागोन आरो मानगोनां डक्टर समुजल कुमार भट्टाचार्य आसुनि चिफ एडभाइजार बिथाङा बाहागो लागोन प्राय 60टानिबो बारा कलेज इउनिभार्सिटिनि प्रिन्सिपाल प्रफेसार आरो प्राय 3000नि बारा जोंनि फोरोंगिरिफ्रा बेयाव बाहागो लागोन मिजिंथिदों बे हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन सोलोंथाइखौ लानानै एबसुआ मोन्थोर हिसाबै मिशन हिसाबै खामानि मावगासिनो आरो बे जोंनि दिनैनि हाबाफारि मोनाबिलियाव जोङो आरोबाव थान्दै मेल नैथि खेबनि थाखाय बेयाव जागोन दा बे बुब्लियाव आङो फिरफिला बिरहोनायनि बे समाव आङो बेखौनो बुंनो हास्थायो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि फिरफिला गोमो गाबनि जों मंगलीय फोलेरनि दाहाल थुंग्रिया जुजिनायनि मोनसे नेरसोन आरो मोन्थोर आरो बे फिरफिलाया अख्राङाव अराय उदाङै बिरनानै थायो अराय उदाङै बिरनानै थानायखौ जों हास्थायो आरो खुनु कारनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि उदां जि गोसो उदां हारि हिसाबै जोङो जौगानो लुबैनाय बेखौ जोङो मालाबाबो गाहायाव फैनो होआ बे जोंनि माने समायखिरा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलायानो जोंनि इनार्जि जोंनि सक्ति जोंनि गोहो आरो बे जोंखौ हदाय सानफ्रोमबो डिसिप्लिनाव थानानै हारि सिबिनाय हारि दानाय आरो गेरेमसा हारि जोङो महरै जौगाहोनायनि थाखाय जोंखौ अरायबो गाइड खालामो आरो वी आर टटेलि गाइडेड बाय द प्रिन्सिपल एन्ड फिलसफि अफ द आवर फ्लेग एन्ड आवर कनस्टिटिउसन दा बेखायनो बड'फानि जि फिलसफि बेखौ जों जेब्लाबो गोसोखां लिभ एन्ड लेट लिभनि फिलसफि बुहुमाव थानाय बर' माहारिनि साफ्रोमबो व्यक्तिनि रक्षनाबेक्षन सेफगार्डनि बाथ्रा आरो बिथांमोननि जौगानायनि बाथ्रा कुनु बर' सुबुङा जाहाथे माने बिथांमोना रैखाथि गैयै
माने भाबै जाहाथे थांना थानो गोनां जाया बे नेपालनि मेसेआव था बांलादेशआव था त्रिपुरायाव था आसामनि बेंगलनि बड'लेण्डनि जि खनायाव थाया मानो बिटिआरआव बर' कसारि काउन्सिलाव कार्बि आंलं डिमा हासाव जोङो रैखाथि गोनाङै थानांगोन बे एबसुनि बे जि माने जोंनि मावनो गोनां डिउटि आरो रेसपन्सिबिलिटि आरो बे प्राइमारि डिउटि दा बेखायनो दुलाराय बर' माहारिखौ जोङो जौगाहोनायाव थोंसो थांसो जों हाबा मावलांनांगोन जोंनि मावथिफ्रा मोनफ्रोमबो जुथुमायाव जों जेब्लायबो गोसोखांनांगोन आरो समायखिरा लानांगोन जों बावनो मोननाय नङा बावोब्ला जोंनि गुबै मोन्थोरा दाइलुट जालाङोब्ला जोङो लामा आन्दायनोबो गोनां जानो हायो आरो माहारिनि सक्तिसालिसिम लाइमोन सेंग्रा सिख्लानि जुदि आफादा जुदि माने लामा आन्दायोब्ला हारियानो लामा आन्दायगोन दा बेखायनो जों जेब्लाबो साग्रिद जों जेब्लाबो भाइब्रेन्ट जों जेब्लाबो माने माने वाचडग बादि जोङो नोजोर होबाय थादों हारि दानायनि थाखाय हारि सिबिनायनि थाखाय बेखिनि बाथ्रायानो